आरो बे बिपिएफनि फ्लेग नांगोल गोनां फ्लेगखौ नुयोबा एलार्जि जायो होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोन 15 दिनसो आगोल ना 1 सप्ताहसो आगोल बेंटल बाजाराव थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिनि मोनसे मेल जादों आरो बेवहाय नायस्राङा एनडिएफबि प्रग्रेसनि सिगांनि दानि थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिनि नायस्रां बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङा गावनि स्पिचआव बिबुंथियाव स्पष्ट बुंदों। जोंनियाव इउटुबाव दङ, मबाइलाव दङ जे फैगौ समाव सुग्रेब बिथाङाबो जोंनि जानानै खामानि मावलांसिगोन आरो थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिआ बिपिएफजों बिखा गोबालायनानै फाफ्लि गोबालायनानै फैगौ समाव हाबा मावलांसिगोन होननानै सुग्रेबा बिबुंथियाव स्पष्ट बुंदों। दा होनबा नोंथांमोन एलार्जि जायो। मोनसेया बुंबाय बिखाजों बिखा गोरोबनानै बिपिएफजों खामानि मावलांसिगोन। होनबा दिनै जों बुजिबाय सुग्रेबा एनडिएफबि नङा, बिथाङा थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिनि मावथिबो जानो हाया, बिथाङा पियरलि सासे बिपिएफनि मावथि। दिनै जों स्पष्ट जाबाय, जों दिनै स्पष्ट जानो हाबाय। नायस्रां बिथांखौबो जों स्पष्ट जाबाय, गावनि बिबुंथियावनो बुंबाय जे थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिआ बिपिएफजों बिखा गोबालायनानै खामानि मावलांसिगोन। गावनि बुंनायनिफ्रायनो जों क्लियार जाबाय नायस्राङा एनडिएफबि नङा, दिनै एनडिएफबि नङा, नायस्राङा दिनै थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिनि मावथि नङा, नायस्राङा दिनै पियरलि बिपिएफनि सासे मावथि जाबाय। जों बेयाव स्पष्ट जाबाय। थ' बिनिखायनो जों बुंनो लुबैयो रिभलिउसनारिफ्रा, बिग्रायारिफ्रा, सोमावसारग्राफ्रा दावहाथिलिनिफ्राय खारखोमानो नाङा। जाय दावहाथिलिनिफ्राय खारखोमायो, दावहा फोथारनिफ्राय जाय खारखोमालाङो, बेबायदि दावहारुनिफ्राय जेब्लाबो सांग्रां जानांगौ। थिरेन बर'आ एनडिएफबिमोन, बांबुरगोरा, बि बांबुरगोरा बिथांनिफ्राय जागायनानै दिनैसिम 1986नि 3 अक्ट'बरनिफ्राय सानोबा बेसे बोसोर जाखो टिफ्राय जागायनानै गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा थिरेन बर'मोननि दैदेननायावनो, थिरेन बर'मोननि थिननायावनो, थिरेन बर'मोननि बुंनायावनो हारिनि मुङाव मुंख्लं जालांबाय, जिउ बावलांबाय। बै मुंख्लंफोरनि जिउ, बै मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ दिनै 33 बोसोरनि उनाव बावगारनानै थिरेन बर'आ एनडिएफबिनिफ्राय गावलांनानै पेरेरेल एनडिएफबि दाहैनाया दुखुनांथाव जाबाय। दा बेनिखायनो जोंखौ बाद दोन, जों गोथां मानसिफोरखौ बाद दोन, मुंख्लंफोरजोंबो निमाहा होजानाय नङा आरो एनडिएफबिनि थांखिया बेखायनो जाफुंनाय नङा होननानै जों फोथायो। दिनैहाय सुग्रेबा मानो थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिआव थांदों? फिसा फिसा मोनथामसोल' बाथ्रा, जाय बाथ्राया एनडिएफबिनि थांखि जानो हाया, जाय बाथ्राया बड'लेण्ड मुभमेन्टनि थांखि जानो हाया, जाय बाथ्राया हारिनि बाथ्रा थांखि जानो हाया, बेयो जाबाय बिथाङा किडनिनि अपारेशन जादों। अपारेशना सोरहा जाया? बयहाबो जायो। सोरबा केन्सार जायो, सोरबा स्ट्रक जायो, सोरबा गुबुन बेमार जायो, मानसि मात्रैनो बेमार जायो। बिथाङा बुंदोंना जे एनडिएफबिआ लानानै दिनै बिथाङा थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिआव बाहागो लादों, बिबान लादों। गुबुन मोनसेया नोंथांमोना सोरबा मिथिबाय सोरबा मिथियाखै जानो हागौ। जोङो मिथिबाय थादों। आं एनडिएफबिनि मावथि नङाबाबो एबसुनि मावथि, थेवबो आं मिथिदों जे थिरेन बर' दैदेननाय एनडिएफबिआव थांनायनि उनावनो सुग्रेबा चन्दन ब्रह्मनिफ्राय मन्थ्रिनिफ्राय बलेर' गंसे मोनबाय होननानै जों मिथिबाय आरो बे बलेर'खौ लानानै दिनै जायगा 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 मिटिं खालामदों। गबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआव, प्रमद बर'नि हेंथायै, जोंनि सोमावसारग्रा आफादफोरनि हेंथायै मेल मिटिंफ्राव बाथ्रा बुंदों होननानै जों खोनादों। सुग्रेबासो बलेर' मोनदों। बलेर'जों बड'लेण्डजों जेबो सोमोन्दो गैया।
बलेर'जों सोमावसारनायजों जेबो सोमोन्दो गैया बलेर'जों बर' हारिजों जेबो सोमोन्दो गैया बलेर'जों जोंनि सोमावसारनाया दैदेनजानो हाया बेनिखायनो सुग्रेबखौ जों दिनै बुजिबाय बलेर'नि थाखायनो चन्दन ब्रह्मजों बिथाङा गोरोबबाय कनभिन्स जाबाय दिनै बिपिएफ जानो थांबाय बेयो दिनै क्लियार जानानै दङ दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन बिथांमोना फैनानै बायदिसिना बाथ्रा बुंफैनो हागौ मेल मिटिंफ्राव रायजोफोरखौ लिंहरनो हागौ रायजो राजाफ्राबो सानफ्लांगोन थुलाय थांलायनायनि मा बुंलाङो मा खिन्थालाङो खोनासंनि बिथांमोना बिपिएफजों लोगो जाखाबाय नालाय गारि लारि लानानै बिपिएफनि फैगोन बाथ्रा बुंफैगोन जे जोंहा एकर्ड जानोसै मास मोनथामनि गेजेरावनो एकर्ड जानोसै मानगोनां नोंथांमोन 33 बोसोरनि मुभमेन्टखौ मास मोनथामजों एकर्ड खालामनाया माबायदि एकर्ड जागोन बियो माबायदि एकर्ड जागोन गोबां मुंख्लं जाबाय जोहोलावजो मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानायनि उनाव 33 बोसोर आन्दोलन खालामनायनि उनाव मास मोनथामनि गेजेराव जुदि एकर्ड खालामो बे एकर्डआ बर' हारिनि बा जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय एकर्ड जानाय नङा मानोना बेयो मोनसे पलिटिकेल डायलग राजखान्थि बिथा खालामनायनि मोनसे डायलग दिनै भारत सरकारा सानदों बर'फोरनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय जागासिनो दङ एबसु एनडिपि प्रग्रेसिभ पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपिनि दैदेननायाव मोनसे मुभमेन्ट जागासिनो दङ बे मुभमेन्टखौ माबोरैबा फिनिशिं खालामनो हागोन बोरै फोजोबनो हागोन बिनि फर्मुला दिहुनबाय थादों बेनिखायनो जों बुजियो भारत सरकारा जाम्बा नङा आसाम सरकारा जाम्बा नङा थिरेन बुंबानो एकर्ड खालामनाय बिपिएफ बुंबानो एकर्ड खालामनाय चन्दन बुंबानो एकर्ड खालामनाय बियो माब्लाबाबो जानो हाया 3 मासखौ बाद दोन नोंथांमोन 3 बोसोरनि उनावबो जानाय नङा थिरेन बर'जों एकर्डआ मानोना भारत सरकारा जुदि एकर्ड खालामो आसाम सरकारा जुदि भारत सरकारखौ नारसिनो एकर्ड जानांगौ होनबा जुदि थिरेन बर'जों एकर्ड खालामनाय लोगो लोगो गाबोन गबिन्द दैदेननाय एनडिपि प्रग्रेसिभ आन्दोलनखौ दोनगोन नामा एबसु आन्दोलनखौ दोनगोन नामा जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आन्दोलनखौ दोनगोन नामा इउपिपि आन्दोलनखौ दोनगोन नामा बेखौ भारत सरकारा मिथिखागौ थिरेन बर'जों एकर्ड खालामबा बर'फोरनि आन्दोलना जोबनाय नङा थुंगेनाय नङा बेनिखायनो मोजां मोनसे सलुसन लाबोआबा मोजां मोनसे फिनिशिं लाबोआबा मोजां मोनसे एकर्ड लाबोआबा बर'फोरनि बे आन्दोलनखौ 33 बोसोरनि आन्दोलनखौ 50 बोसोरनि आन्दोलनखौ मोनसे मोजां फिनिशिंआव लाबोनो हानाय नङा होननानै भारत सरकारा मिथिखागौ थ' बेनिखायनो बिथांमोना फैनानै मास मोनथामनि गेजेराव एकर्ड खालामसिगोन होनोब्लाबो रायजो राजाया बिनि फारसे सांग्रां आरो बुजिनांगौनि गोनांथि दङ नैबे सोमावसारग्रा हान्जानि गेजेरजों मोजां मोनसे फिनिशिंआव फैथों जों बेखौ हास्थायदों बेनिखायनो गाबोन जुदि भारत सरकारा जोंनि साननायखौ गनायाबा जोंनि लुबैनायखौ खालामनानै होआब्ला जोंनि दाबिखौ सुफुंनानै होआब्ला जोंहा गुबुन जेबो राहा गैया रायजो राजाफोरखौ लानानै नोंथांमोनखौ लानानै जों राजा लामायाव ओंखारलांगोन जों सोमावसारगोन नाथाय दिनै भारत सरकारजों भारतनि मन्थ्रिफोर आरो भारतनि अफिसारफोरा जोंनि सोमावसारग्रा हान्जानि दैदेनगिरिफोरनो सलुसननि समाधाननि मोजां बाथ्रा मोजां लामा दिहुननानै होबाय थानायनि थाखाय जोंनि सोमावसारनाया जाथ'वाखै राजा लामा होबथानाया जाथ'वाखै रेल लामा होबथानाया जाथ'वाखै धरना होनाया जाथ'वाखै जोंनो जे बड'लेण्ड नांगौ जों जे बड'लेण्ड मोनाबा जिरायनो हाया जोंनि दाबिया थार दाबि बे बाथ्राखौ दिन्थिनोल' खासिकट्रायाव जों खेबसे मास गेदारिं खालामबाय आरो दाखालि अदालगुरियाव रौता सारियालाव मोनसे मास गेदारिं खालामबाय बिनि उनाव भारत सरकारा जुदि जोंनि थांखिनिफ्राय एरायलाङोब्लासो गुबुन आन्दोलननि हाबाफारिखौ जों लागोन थ' बेनिखायनो एकर्ड जानायनि बाथ्रा गैया मास मोनथामनि उनाव एकर्ड जानायनि बाथ्रा गैया जोंनि सोमावसारग्रा हान्जाया जों सावरायगासिनो दङ थार मोनसे सलुसनाव फैनायनि लामाखौ जों लागासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों जों खावलायदों जायखि जिखि बुंफैया दिनै बेहाय स्रें जिराय
जिरायनानै दङ एनडिबि प्रग्रेसनि दैदेनगिरिफोर इउपिपिनि दैदेनगिरिफोर पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि बिबानगिरिफोर दिनै आं एबसुनि सासे मावथि हिसाबै गसंफैदों बे मोनब्रै सोमावसारग्रा आफादासो नोंथांमोना जाय आन्दोलनाव राजा लामायाव थांदों जाय आन्दोलनाव रेल होबथायनो थांदों बे आफादफ्रा दिनै दङ नोंथांमोना बेखौ बिश्वास लानानै सिगाङाव दोननानै खामानि मावलांगोन धीरेन बर' दैदेननाय आफाद मास मोनथामनि गेजेराव एकर्ड जागोन बे बाथ्रानि फारसे फोथायालाबानो नोंथांमोना गोजानाव थानांगोन दिनै नोंथांमोनखौ खावलायदों गुबुन मोनसे बुंनो नागिरदों बर'फोरनि गेजेराव राजखान्थि भाबै खौसे जासिगोननो गोरोबलायसिगोननो बिटिसि इलेक्शननि आगोल सिट शेयारिं खालामनानै सिटफोरखौ रानलायलायनानै इलेक्शन गेलेसिगोननो बायदि बायदि बाथ्रा खोनादोंमोन नंगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायलायनाया जादोंमोन जों बेखौ नङा होननानै बुङा एमपि इलेक्शन जेनखांनायनि उनाव बर'आ बिराद थ्रेटेनिं होबाय एमपि देरहालांनाय हिरा सरनिया बिराद थ्रेटेनिं होबाय जे एबार जोंनि टारगेट एमपि खौथ' देरहाबावबाय टारगेट 2020आव बिटिसि इलेक्शन जानो फैगासिनो दङ बे इलेक्शनाव बर' आफादनिफ्राय बाहागो लानानै बिटिसि खौ दखल खालामनाय जागोन दखल दैदेनगिरिफोराबो साननाय फैबाय जे राजखान्थिनि अबस्थाया बारा मोजां नंला बेखौ मोनदांनानै एबसुनिसिम प्रप'जाल हरबाय जे आथिखालनि बर'फोरनि राजखान्थि जेंनाखौ रायलायनाया गाहाम जासिगोन जोंनिसिम खबरा सौफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम सौफैनायनि उनाव जोंनियावबो सावरायबाय जे बिथांमोना रायलायनायनि प्रप'जाल होदों जों बाहागो लानांगौ ना लानाङा थांनांगौ ना थांनाङा रायलायनांगौ ना रायलायनाङा सावरायनायनि उनाव थांखि लादों मोनथाम खारन मोनब्रैसो खारननि थाखाय रायलायदिनि मा बुङो खोनासंदिनि एक नम्बरा जाबाय सोमावसारग्रा आफादा सोमावसारबाय थादों बे सोमावसारनायनि फिनिशिं फोजोबनायनि बेलायाव मा बुङो 2 नम्बर स्टेट साबजेक्ट माखासे हा पाट्टा मोननांगौ स्कुल प्रभिन्सियलाइज खालामनांगौ मास्टार साख्रि नांगौ गुबुन गुबुन जेंना थाबावबाय बिनि सायाव मा बुङो गुबुन मोनसेया जाबाय बर'आ थ्रेटेनिं होबाय थादों 2020आव बिटिसि खौ सेनानै लानो बिनि फर्मुलाखौ बोरै खालामो बेखौ खोनासंनाय दिनि रायलायनायाव बाहागो लाबाय बाथ्राखौथ' मोजाङानो बुंदोंमोन जे ज' जानांसिगोन बेबायदि जों बोरै जाबावनो बर' मानसिखौ बेसे नायबावनो बिसोरनो बेसे मोजां मोजां बिबान होबावनो गावजों गाव ज' जालायनो हायियावनो बिसोरनो सुबिदा होबाय थानो गोनां जाबाय ज' जालाय दिनि होनबा जोंनिफ्राय प्रश्न खालामबाय राजनितिकआथ' थांगोन राजनितिकआ माबा मोनसे जागोन सोमावसारनायखौलाय मा खालामनो होनबा बिथांमोना बुंबायनो जे सोमावसारनायखौ नोंथांमोनानो दैदेनबाय थाखादों नोंथांमोना सोमावसारनायखौ लांबाय था बिटिसि सरकारा थाथ'गोन सोमावसारनानै मा मोनहैयो जा सानजाहा एखेबारे सिमाखौ बारायलांथारनांगौ सोमावसारग्राफ्रा नोंथांमोना बेखौ दैदेनबाय था बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय जोंनिफ्राय मोनथाम प्रप'जाल होदों सोमावसारनाया जानांगोन बियो मोनसे मोजां फिनिशिंआव फैनांगोन मोनसेया जाबाय नोंथांमोनासो सेनियर लिडार जोंथ' मैया दाख्लैनि नोंथांमोना सेनियरजों सेनियर रायलायनानै ला आरो मोनसे बुंबावदों राजखान्थिनि जेंनाखौ नोंथांमोना जिहेथु जोङो राजखान्थि हान्जा दानानै होदों इउपिपि जों रायलायनानै थिग खालाम बे मोनथाम प्रप'जालखौ होनाय जादों सेकेन्ड टाइम जिरायबावदों सेकेन्ड टाइम रायलायनायावबो रेसपन्सफोरा बिराद मोजां फार्स्टआव बुंदोंमोन जे मोननै मोनथाम माने पार्टी खालामलायनो पार्टीफोरखौ सिफायलायनानै मोनसे खालामनानै थांसै होनबा जोंनिफ्राय बुंदों इउपिपि निफ्राय जे इउपिपि आबो रेजिस्टार बिपि बाबो रेजिस्टार सोर पार्टी सिफायनो दिनैनि दिनावलाय बेखायनो एबार खेबसेनि थाखाय पार्टीखौ सिफायलायला सिटफोरखौ रानलायलायनानै बिटिसि नि सिटखौ 50-50 रानलायलायनानै गेलेलाय दिनि गमामा गोसो गोरबोआ जुदि खौसे जानायनि बाथ्राखौ बुजिलायबायबा नांगौ होननानै सानमारबायबा बेनि उननि बोसोरसेयावनो एमएलए इलेक्शन फैबावगासिनो दं 2021आव बे समाव माबा मोनसे परिबेस फैगोन जों बे समसिम नेथ' जायो बे प्रप'जालखौ होबाय आरोबाव जोंनिफ्राय एबसुनिफ्राय बुंबावबाय जे नोंथांमोना सेनियरजों सेनियर रायलाय बे दिनखालिबो रायलायनाया थिगैनो जोब्बाय उननि थार्ड टाइमाव ग्रुप दानानै होबाय इउपिपि जों बिपिएफ जों रायलायनो सिट शेयारिं खालाम
खालामनायनि सायाव रायलायनो दा मानसि लगायनानै होबाय बिबान राननानै होबाय नाथाय लासै लासै सानफा एफा स्टेटमेन्टफोरा सोलायलांबाय बुंनो हमबाय जे माने मोननै पार्टी सोलिया पार्टीखौ सिफायनानै 6 जन एमसिएलएनो टिकेट होफिननानै इउपिपि खौ ज' जाफैनो जों खावलायदों ज' जाफैयोब्ला उरखाव गोरा ब्रह्मनो रायजो सभानि एमपि होगोन बाथ्राया बिदि ओंखारलांबाय सिट शेयारिं खालामनानै बाथ्रा ओंखाराखसै मकबेना मकबेनि थांनांगौ बाथ्रा ओंखाराखसै किन्तु मोनसे बाथ्रा थालांदों जों खावलायनाय लेखा सेनियरजों सेनियर रायलायनाया हले जादों उरखाव गोरा ब्रह्मखौ लोगो हमनानै हाग्रामा महिलारिया रायलायदों मा रायलायदों गावसोर मिथिसिगौ इउजेडिया गावनो खिन्थानानै लादों कासिकत्रायाव मा बुंनाय बिनि उनावहाय मेल मिटिंफोराव मिडियाफोरनि सिगाङाव बाथ्राफ्रा सोलायलांबाय थाबाय रायलायनायाथ' रायलायदों मा जागोन बुंथ'नो हाया बिथांमोना 50-50 बिदों जों होथ'नो हायाखै मा जागोन उनाव समा बुंसिगोन।